खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ बे साननैसो आङो ब्लग लाबोनो हायाखै गोबां खामानि दंमोन बिजि जानानै दङमोन माने गथ' गथायजोंनो बिजि जानानै दंमोन आरो माखासे पार्सनेल खामानिबो दंमोन ओंखायनो माने बिजि जानानै दङमोन आरो जायनि जाहोनाव आङो ब्लगखौ लाबोनो हायाखै खेबनो सानब्लाबो माने खेबनोनो समखौ मिलायनो हायाखै आरो ओमफ्राय नै बोथोरा दायो बे साननैसो थान्दा जाहांबाय नोंथांमोना गोजांनाय मोन्दोंना मोनाखैथाय आं हले गोजांनाय मोन्दों आरोना गथ'फ्रासो जोंना गोलोमलायो ओंखायनो इसे फांखा लानो गोनां जायो आरो नोंथांमोननि गथ'आबोथ' गोलोमो जानो हागौ गथ'फोरनासो बांसिन नालाय गरम मोननाया ओमफ्राय नै दिनैहाय अखा हादों दायो एसे हागासिनो दङ एसे माने मा सिथ्ला सिबाय हिसाबै हासाबबायानो आरो नै आं दाख्लि नै नारें खार्जिनि माने गलनिमुनि आचार बानायदोंमोन ओमफ्राय जै दिनखालि बानायबाय बै दिनखालिल' एसे सान्दुं मोनबाय बिनि उन दिनखालिनिफ्राय गैया इसोरासो मोनथिगौ बेयो मारै जागोन इसोर मोजां जाबानो जाबाय मानो होनबा खस्थ' खालामनानै बानायनाय आरो बुरजाथार नालाय ओंखायनो आङो गाज्रि जाजानो बाथारदों आरो बेखौ आङो फार्स्ट टाइम बानायदोंमोन मसाला होनानैहाय आं नङाबा बानायफेराखै मसाला होनानैहाय आरो ओरैनोबो सोनानै दोनदों आङो बेखौबो आङो ओरैनो गथायैनो सोनानै दोनबाय गोथां कालार दंमोन नालाय ओंखायनो भिनेगार होनायजों माजों ओमफ्राय गोखै नांबाय नालाय संख्रि माजों बिदि गोथां कालार नुदों आरोना नङाबा जेबो कालार होआखै आङो गोदोबो बानायनानै दोनखादोंमोन आङो बियो जाबायानो अलमस्ट जाफेराखै आरोना उनावहाय जागोन बेखौ गथायैनो दोनबाय ओमफ्राय बेखौ नै फिसा हानानै दोनदों आरोना जाखो आयु गिलायलायनायसो खारदों दाउफ्रा दावराव खालामगासिनो माने नेवलाय फैदों आरोना नेवलाय बिराद फैयो जोंनावहाय गथ'फ्रा उन्दुनानै दङ बिसोरखौ माने ओंखाम जाहोनानै थुखैबाय मैया एसेल' मोदोमखौल' माने सुस्र'नानै जि गिसिजों सुनानै दोनदोंमोन नालाय फुनानैहाय दिनै ओंखायनो थुखैबाय आरोना फैदों नामा फैयाखै ओमफ्राय नै जोंना गोजां बोथोरनि मैगंफ्रा रोदोमजोब्बाय लाइ लाफा ओमफ्राय ओइ दब्लायनै गायदोंमोन नामा नै लाफायाबो बेहायबो हो एसे नै बेहाय मटर गायदों ओमफ्राय नै आलु ओमफ्राय दुन्दियाबो बैथिंजाय गायदों आरोना नोंथांमोननो गायनाय समावहाय देखायखादोंमोन आङो ब्लगावहाय नै बेहाय दुन्दिया गोजा आरोना गोजां बोथोराव दुन्दिया गैयाब्ला ओंख्रिखौनो खहाबनाय मोनथ्रा आङो बिनि मोदोमनायजोंनो जानो हासिनो आरोना गार्डेनाव फैनायानो जाथ्राखै आङो जा गोबाव जाबाय अखा हानायजों थान्दाखाय फैनायानो जायाखै आरोना दायो आं गथ'फोरजों दसे थाहैलायनोसैलाय बिदिनो नोंथांमोननो देखायबाय थागोन आङो दिनैहाय माने जोङो आइखौबो लायनो थांनांगौ गाबोन गुवाहाटियावहाय थांगोन नालाय खामानि दङ गुवाहाटिनि ब्लगखौ लाबोनाय जाया नोंथांमोना उनावहाय नुलांबाय थागोन बाट दिनैहाय जोङो आइया स्कुलनिफ्राय सफैबानो जोंहानि न'आवहाय थांगोन आरो आइखौ लायनो थाखाय अबावबा थांबाथायथ' मानसि नांखागौ जायो नालाय ओंखायनो माने आइखौ लायनो थांलायनोसै आरो जों बिमा बिफायाल' खस्थ' मोननांगौ नामा just kidding नायलांबाय थादों नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै दायो गथ'फोरजों दसे थाहैनोसै आङो नङाब्ला गाबबा रेस्ट मोननाय नङा जोङो राजा आं नोंनो सारप्राइज लाबोदों सारप्राइज नै सफैबाय जोङो आङो डाइरेक्ट माने सफैनायावसो खेबखाबाय माने गारियावहाय बिसोरो दुस्थ' खालामदोंमोन ना ओमफ्राय केमेराखौ लानो हाया ओंखायनो सफैनानैसो आङो खेबबाय ओमफ्राय नै मैसो गारामा बेखौ जायैसो एसे दलद थाबाय बिसोरो गारियावहाय बांद्रायथ' जाहोनो नाङा बिसोरनो थाव गोनां जिनिस नालाय बाट दलद थाहोनो थाखाय जाहोनो गोनां जाबाय आरोना दायो जों सफैबाय ओमफ्राय नै बाम जाबाय बिबैजों दुस्थ'थार दुस्थ' उन्दुना सिखारनानै फैबाय डाइरेक्ट आबैनाव फैबाय मा साना नायथिंदों नै गार्डेनिं खालामदों मालाय नै बिस्रा गार्डेनिं बगिनभिलियाखौ एक्चुअलि ना माबायावसो गायखानांगौ टाबावसो हायाव बांद्राय हासार मोनबाथाय बिसोर माबाया नै जा मोजां बारबाय नै जा मोजां बारनानै दङ बेखौ जोंहाबो गायदों हजों लामायाव गायदों आरोना दा बारनायनि सम मोनफैबाय नालाय लांसै होमबालाय फारौ मासे दङनो लांसै माबे जानो नांगौ नो बाबु
लादो दे लादो जोङो थांनो ओंखारबायबो ओमफ्राय नै जोंहा मा मोनलांखो नै फारौ माबाया खारिला बेयावनो सिखाबो फानाबो नै जाहैनोसैलाय दे सोदो बेसेबां ओंखारगोनथाय बे फवासे गिदोंबो खनसे दांखांबा दांगोन बे बेखौ नांबाथाय नांबाय थांसै जोङो अखा हागासिनो दङ नै बायरायावहाय जोङो थांनो ओंखारबाय राजाजों आंजोंल' थांगोन गथ'फोरखौ लाङा बिबिफोरजों गालांसै दायो बिसोरो गेलेगासिनो दङ बे समावनो जोङो सिरि सिरि ओंखारलांसै आरोना बिसोरखौ लाङोबा माने बिराद खामानिया बारायदेरो नालाय आरो लांफायोब्ला जों जाय खामानिनि थाखाय थांनो नागिरदों बे खामानियावहाय एसे प्रब्लेम जागोन ओंखायनो जोङो बिसोरखौ गालांसै आरो उपाय गैया उनावहाय लांगोन आरो बिसोरखौ दा मानि थाखाय थांगोन नोंथांमोननो आङो खिन्थालांबाय थागोन नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय मा गाबनाङा दे थांसै दे गाबनाङा दे थांसै जोङो दे गाबनाङा आयु गोलैगोन टाटा थांसै दे एसे मिथिखाबाय दे माबा नांला बाय बाय साहा लोंनानैल' थांसै जोङो दै लायाखैनो लानोसै दायो ने जोङो थांगासिनो दङ दानि फार्स्ट टाइम बेसेबा गोबावनि उनावहाय माने गथ' गैयालासिनो जोङो लं जार्नि खालामदों आरोना उपाय गैया खालामनो गोनां जाबाय जेबो होना आरो ओमफ्राय आङो दायो जानोसै फिथा लावदुम गुदुं गुदुं साहाबो गैया जाहैबाय आरो जेबो नङा नोंथ' जाया आंहा जालांबाय थानोसै दा उखैबा उखै आंनाव सोमोन्दो नाय बे जानायजों जेबो सोमोन्दो गैया बाट आंहा सोमोन्दो दङ बेहा खालि ओंखाम ओंख्रिजों सोमोन्दो दङ बाट आंजों थायै थायै एसे जांक फुडबो जाग्रा जाहैबाय आरो संगतिका आसार आरो बोथोरा मोजांथार नै थान्दा थान्दा जोङो गुवाहाटियाव सफैनानैहाय बाजिमोननाव हाबनानै फ्रेश जाबाय जाखांनायनि उनावहाय ओंखामबो जाबावबाय जानानैहाय दायो खामानियाव ओंखारबाय आरोना खामानिया जाहैबाय रुम हान्टिं दा गुवाहाटियावहाय बिदि रुम नागिरनाया बिराद जारलानि खामानि ओंखायनोथ' जोङो गथ'फोरखौ लाबोफायाखै आरोना दिगदार जागोन नालाय दायो जोङो थांगासिनो दङ आरो आंजों लोगोसे लोगोबो दंफायो बिसोरबो सफैबायनो क'क्राझारनि बिसोरो दायो जोङो जयै नागिरहैनोसै रुमखौ नायनोसै बेसेबां खस्थ' जायो दिनै ना थाब मोनबाथ' हामगौमोनलाय रुम मोजां मोननाय सिकिउरिटि गोनां मोननाय बिराद दिगदारथार नायनोसै इसोरा जोंनि थाखाय बबे रुमखौ लिरनानै दोनदों सोर मालिकनि न'खौ लिरनानै दोनदों दिनै सानडेखाय नै खालि खालि आरोना मोजां जादों ओमफ्राय बोथोराबो गुसु गुसु थान्दा जाबाय मोजां गुसु गुसुनो मा होनदों नोङो गय गैयाबानो जाया जोंना बिदि ट्रेभेल खालामनाया गय थाथारनांगौ जायो मा होनदों आं देनां MCLA दारायबा आंना सावगारिया गय जागोन गय फाथै जानला मोनला गय फाथैनि सावगारिया भट हो होनना मिथिगोन आंनो होनाय नङादां गय फाथैनि सावगारिया भट होनो गय जिन्दाबाद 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 गय फाथैनि सावगारियाव भट हो नामा एन्ड जोङो रुमखौ मोनबाय बांद्राय टाफ जायासै रुम नागिरनाया मानो होनब्ला जोंनि लोगो सासेया माने बेखौ रेकमेन्ड खालामहरखादोंमोन खिन्थाहरखादोंमोन आरोना बिदि रुम खालि दङ माने बे मालिकनावनो बिसोरो थागोन आरोना दायो बिसोरबो फैगासिनो दङ ओमफ्राय जोंबो जोंनिखौ फाइनेल खालामबाय जों बेहायनो थाफैसिगोन थाफैनायनि रिजनानो जाहैबाय माने आङो मोनसे ट्रेनिं लानो नागिरदों आरो दानो खिन्थाथ'ला आङो मा ट्रेनिं बियो उनावहाय थाफैब्ला नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थाखागोन दायो जोङो न' फारसे थांफिननोसैलाय ना थांसै मानो बिदि ओमफ्राय रुमखौथ' आङो बिराद फसायदों जोंनि गथ'फोरनि थाखायबो माने सुइटेबोल आरोना बे रुमा दा 6 मान्थ्सआव बे रुमखौल' नुबाय थासिगोन बे रुमखौल' नुबाय थासिगोन जोंनि ब्लगा बे रुमनिफ्रायनो थांबाय थासिगोन हपिं फर द बेस्ट नोंथांमोनाबो बोर होबानो जाबाय जोंनि गोदान जार्निया जाहाथे मोजाङैनो जानानै थाङो जोंनि लोगोआ माने उनथिंजाय दङ जोंनि उनाव दङ गारिया बिसिना
फैगासिनो दङ बिसोर क'क्राझारनि बिसोरो क'क्राझारथिंजाय दावगालांसिगोन ओमफ्राय जोङो उदालगुरिथिंजाय नै आंना लोगोआ रुम नागिरनानै फैबाय दासो ओमफ्राय साहा लोंसै नै जाग्रा लाबाय पेटिस खामानि जोबखांनायनि उनाव पेट फुजाया मा इम्परटेन्टसिन ना ये जादो बायहाथा मोननोसैयानो जोङो बायहाथा मोननोसै ओमफ्राय गावस्रानोसै जोङो गावबा गाव लामा ओमफ्राय नभेम्बर लास्टथिंजाय लोगो हमलायनोसै थालायनोसैलाय ज'नो स्पेशल अकेजनबो दङ बेखौ उनाव देखायनोसै ब्लगानो ब्लग फैबाय थासिगोन दायो गुवाहाटीनिफ्राय मैया सफैनानैहाय जोङो ब्लगखौ खालामासै मानो होनब्ला नै बेबिफोरखौ जोङो लाबाय गोबावजों नुफैबाय नालाय गथ'फोरखौ सानसे गाहाम गारनानै थांनाय जाबाय ओमफ्राय गथ'फ्रा सानैबो बोराबनानैहाय बामजाबावाजों जोंहाय फैलायलायथाराखैमोन आरो उनावहायसो लासै फैबाय आरो ओमफ्राय बिसोरखौ फुथुबाय माबाय बिनि उनावहाय माने आङो मेंनानैहाय उन्दुलांबाय आरो ओंखायनो ब्लगखौ बानायनाय जायाखैमोन दायो नै आङो उनावहाय नोंथांमोननो गुवाहाटी जेब्ला थांगोन अब्ला रुम टुरखौ होगोन ओंखायनो माने आङो नागिरनाय समावहाय भिडिअखौ खेबखायासै आरोना दायो आङो ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय